मालाया नोंनि माब्लाबाबो मोजां साना। बुंग्राखौ बुंनो हो, रायखुमाग्राफोरखौ रायखुमानो हो, दुसिग्राखौ दुसिनो हो, नाथाय नों मोजाङै थाबाय थाब्लानो जाबाय। बिसोरनि नोजोराव नोंखौ मोजां नुवाब्लाबो, नोंनि जौगानायखौ नायनो हायाब्लाबो, नोंनि जिउनि सोमोन्दै बिसोरो जेबो मिथिया। बिसोर खालि नोंनि मोखां सिगाङाव मा नुगासिनो बेखौल' नोजोर होगासिनो दं। नोंनि गोसो सिङाव मा दं मा गैया बिसोरथ' नुनो थाङाखै। जायखिजाया नोंनि गासैखौबो सहायना सिगां फारसे थांबाय थानो नांगौ। जिउआव बुंग्राया बुंखागोन, बुंनायफोरखौ गोसो होनानै खोनासंनो नाङा। नों उन जानानै दाथा।